बेनिखायनो बुंदों नोंसोरो अनख जा जेरै नोंसोरनि नोमफाया अनख। जोंनि आफाया माबादि अनख दानिया जोंनि आफाया ओरैबायदि जोंनि आफाया अनख जे ओरैबायदि अनख बियो सोरबा हाग्रा गेजेराव थादोंब्लाबो बियो सोरबा टाउननि गेजेराव थादोंब्लाबो बियो बयनिबो समानै बे बोथिसे ओंखामखौ मोजाङै जाहोदों। जेरावखि थाया अखा हाहोदों जेरावबो आबाद जाहोदों अनख बियो। लुकास चैप्टर 6 verse 20 to 36 आं फरायगोन जिसुनि मुङै। गोजौआव लिरनाय दं बोर गोनां आरो दुखु गोनां। आरो जिसुआ गावनि चेलाफोरनिथिङै नायहरनानै होनदों, हावरियाफोर नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना इसोरनि रायजोआ नोंसोरनिनो। दानो उखैनायफोर नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना नोंसोरो गोजोनगोन। दानो गाबग्राफोर नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना नोंसोरो मिनिगोन। मानसिफ्रा नोंसोरखौ मुगैयो आरो नोंसोरखौ एरख'यो आरो नोंसोरखौ हाजिगदावो आरो मानसिनि फिसाज्लानि जुनै नोंसोरखौ गाज्रि होननानै एरख'योब्ला नोंसोरो बोर होजाग्रा। नोंसोरो बि दिनाव रंजा आरो रंजानायजों बाज्ल', मानोना नोंसोरनि मोननांगौआ सोरगोआव बिमायनो बिसोरनि आजौ आजैफ्राबो नाबिफोरनि सायाव बेबादिनो खालामनायमोन। नाथाय हाबाब नोंसोरहा गोनां गेदेरफोर, मानोना नोंसोरो गाव गावनि बानजायनायखौ मोनखाबाय। दानो उदै सुफुंनायफोर, हाबाब नोंसोरहा, मानोना नोंसोरहा उखैगोन। हाबाब मिनिग्राफोर, हाबाब नोंसोरहा, मानोना नोंसोरहा बिखा खामगोन आरो नोंसोरो गाबगोन। बयबो मानसिफ्रा नोंसोरनि मुङै मोजां बुङोब्ला हाबाब नोंसोरहा, बिसोरनि आजौ आजैफ्राबो नंखाय नाबिफोरनि सायाव बेबादिनो बुंदोंमोन। बिसारुफोरखौ अननाय। आङो नोंसोर खोनासंग्राफोरखौ होनो, नोंसोरनि बिसारुफोरखौ अन, नोंसोरनि बैरिफोरनि सायाव गाहामखौ माव, नोंसोरखौ साव होग्राफोरखौ बोर हो, नोंसोरनि जेंना गाज्रि खालामग्राफोरनि लागै आरज खालाम। सोरबाया नोंनि खावलायफोराव सोबाब्ला गुबुन फारसेखौबो फिदिंनानै हो आरो सोरबा नोंनि आरांगायाव गस्लाखौ ब्रा ब्रा लांब्ला सिङावनिखौबो दारायबथा। सोरबा नोंनियाव माबाफोर बिब्ला साफ्रोमनोबो हो आरो सोरबाया नोंनिफ्राय माबाफोर लाङोब्ला नोङो दाबिफिन। आरो नोंसोरो जेरै गावसोरनि लागै गुबुनफोरजों मावजानो लुबैयो नोंसोरबो बेबादिनो गुबुननि सायाव माव। आरो नोंसोरो गावसोरखौ अनग्राफोरखौल' अनोब्ला नोंसोरहा बेयाव मा बाख्नाय जानाय, मानोना पापीफ्राबो गावसोरखौ अनग्राखौ अनफिनो। नोंसोरो गावसोरनि लागै गाहाम खालायग्राफोरनि सायाव गाहाम खालामफिनोब्ला बेयाव नोंसोरहा मा बाख्नाय जानाय, पापीफ्राबो बेखौनो मावो। आरो नोंसोरो जायफोरनिफ्राय मोनफिनगोन बर्सा खालामो बेबादिफोरनो सोलाव होयोब्ला नोंसोरहा मा बाख्नाय जानाय, पापीफ्राबो बेखौनो बर्सा खालामनानै पापीफोरनो सोलाव होयो। नाथाय नोंसोरनि बिसारुफोरखौ अन आरो गाहामखौ माव आरो मुंबो मोनफिननो बर्सा खालामालाबा सोलाव हो, अब्ला नोंसोरनि मोननांगौआ बिमायनो जागोन आरो नोंसोरो गोजौसिनथार इसोरनि फिसाफोर जागोन। मानोना बियो हामबाय होनैफोर आरो गाज्रिफोरनि लागै गाहाम। नोंसोरो अनख जा जेरै नोंसोरनि नोमफाया अनख। आमेन। नोंसोरो अनख जा जेरै नोंसोरनि नोमफाया अनख। जिसुआ बे बाथ्राखौ जोंखौ बुंदों, जोंखौ अनख जानो थिनदों। आरो अननाया मा अननायाव मा दं? अननाया आयेननिबो गुदि, आयेननिबो देरसिन। जोङो दासो मेथाइयाव रोजाबनानै मोनखाबाय। बे हावरियाखौसो बुंदों जिसु ख्रिस्ट'आ। आरो जायफ्रा बेबायदि जिउआव उखैनानै जानो हास्थायो, इसोरनि थाखाय हांखुर जायो, नैबे हांखुर जाग्राफोर जायफ्रानाखि गोसो गाबखांनानै रिपेन्ट खालामनानै इसोरनियाव फैफिनो बोर होजाग्रा नैबायदिया। आरो जिउनि उखैनायफोर आरो गोबां दङ गाबनांनायफोर। मा रोखोम गाबनांनाय? गोबां
बेबायदि बेले बेजे संसाराव गोबां नाख्रेबजानाय नासयजानाय गोबां उदाहरनफोर दङ आरो बिसोर गसंथानानै नागारथाराखै आरो बिसोरनि थाखाय जिसुआ मोनसे बान्था जबान होनानै दोनखादों बेखौहाय मोनगोन बोर होजाग्रा बे साननैसो संसाराव जेसेबांखि उखैनाङा गाबनाङा नाथाय जायफ्रा जिसुखौ नागारथाराखै बिसोरनि थाखाय मोनसे मोजां बान्था जिसुआ दोनदों आरो जिसुआ बुंबावदों नाथाय हाबाब जायफ्रानाखि गोनां गेदेर जायफ्रा गोनां गेदेर आरो बिसोरो बानजाय जानायखौ मोनखाबाय आरो बुंबावदों उदै सुफुंनायफोर हाबाब बिसोरहाबो आरो जायफ्रा मिनिग्राफोर बिसोरहाबो हाबाब थ' नैबाव गोनां गेदेर होनना बुङोब्ला सोरबाया साननो हागौ आंथ' क्रर थाखानि मालिक आंनि थाखाय बे बाइबेल खदा बुंजाबाय आरो बिथाङा दुखु मोनदों बुजियैयाव इन्टारप्रेट माखासे दङ माखासे बिसोर नाथाय वर्ल्डआव मोनसे सेन्सास जुदि खालामोब्ला खृष्टानफ्रानो धोनिसिन नाथाय बेबायदि धोनिखौ बुङाखै जाय धोनिफ्रानाखि इसोरनि अननायनि सिङाव थायो नांगौ इसोरनि नांगौ रोखोम जेसेबांनाखि इसोरा हास्थायो बाइबेलनि टार्म्स एन्ड कन्डिशननि सिङाव गावखौ गुरै गावखौ फाहायनानै थायो बैफोर धोनि गेदेरफोरखौ जिसुआ बुङाखै नाथाय ओरैबायदि धोनि गेदेरफोरखौसो बुंदों जायफ्रा गावखौ दुग्गांनानै लायो ओरैबायदि दङ ना जे आंहा मा सिन्था जानायनि लोंनायनि जेबो आंखाल गैया नोङो जाम्बा दा हराव नों थैगोन थैब्ला थैबाय थ' नैबेबायदि गावनि धोनखौ सम्पतिखौ लानानै गोग्गाग्रा दुगा थिफुदला बेबायदिखौ जिसुआ वार्निं होदों नोंसोरो गाबनांगोन बे गोनां गेदेरफोरखौ दानि दिनाव गोनां गेदेरनि इन्टारप्रेट बाइबेलखौ बुजायनायावहाय बुंनो रोङाब्ला बेयाव दुखु होनाय जायो नाथाय माबायदि एंगेलजों बुंदों बेवहाय बे रोखोमै जिसुआ वार्निं होदों जायफ्रानाखि उदै सुफुंनायफोर हाबा मा रोखोम उदै सुफुङो जोङो नुयो गाव गावनिखौल' नायो आरो बै गैयैफ्रा मा रोखोम अबस्थायाव दङ बिनि फारसे सिन्था खालामा आरो मा रोखोम सिन्था जेनेबा बिनि गैयैखौथ' आङो सुफुंबाय थानो हाया खारन नोंहाबो आथिं दं मेगन दं साननो थाखाय मेलेम दं आखाइ दं बुद्धि दं थ' गासैबो थासेयाव जुदि बियो माबा मोनसे खारनाव हावरिया जादोंबा अलसियानि थाखाय हावरिया जादोंबा अलसिया जानायाबो मोनसे पापनो खामानिया मावोब्ला फैसा मोनथारोब्ला मानो मावा बेखौ बाइबेलाव बुंदों अलसिया जानायाबो बे बोसोन बिजाबाव दं अलसिया जानायाबो पाप नोङो अलसिया जानानै गैजारोङै जानानै आरो नोङो बै माहाजोननिफ्राय नों अराय सम मोनबाय थानो हास्थायोब्ला बे मोनसे पाप दङ बेबायदि उदाहरन दङ गैजारोङा होननानै गावनि केपासिटिनि बांसिन जौसिनाव गोनां गेदेरफोरजों समान समान बिरफानो नागिरनायाव गोबां खहा जायो गाव गावनो समायनि खहा मानोना मोनसे गावबा गाव केपासिटि थायो जे आंहा बेखिनि जे खोथा आङो गथ'खौ इंलिश मिडियामाव हरनो आंहा केपासिटि गैया नाथाय आङो हरसोमबाय धार धुर खालामनानैबो हरनोसै धार धुर खालामनानै हरबाय जानो थाखाय खुनुरुखुम नाथाय सरकारि स्कुलखौ नागारनानै प्राइभेट स्कुलाव हरबाय बियो गावनि केपासिटिनि बाहेरायाव थांनाय जाहैबाय बियो अब्ला नोङो सोरखौ दुसिबावनो दानिया बेयाव बुंदों उदै सुफुंनायफोर जायफोर गावनि खाथिनि मानसिया मोनजालागै दा मोनजा आंहा मोनजाग्रोनांगौ बेबायदि मोनसे उदै सुफुंनायफोर बिसोरहा हाबाब बेबायदि मानसिफोरहा हाबाब खारन नों गासैबो जानांगौखौ नोङो पृथिबियाव थानायावनो जाखाजोब्बाय लोंखाजोब्बाय सुफुंजोबखाबाय थ' जेसेबां हायोमोन बियो गैयैफोरखौ हेफाजाब होनो बेखिनिखौ बियो खालामासै बेनिखायनो जिसुआ जोबनाय सानाव बुंदों आङो उखैदोंमोन आं लंथं फाथंमोन आंखौ गानहोआखै जोमहोआखै बेबायदि मानसिफ्रा हाबा जिसुआ सिनायथारनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों आरो हाबाब मिनिग्राफोर जायफ्रा मिनियो जायफ्रा ठाट्टा खालामो बेखौ फोथायग्राफोरखौ मिनियो ठाट्टा खालामो नै बिसोरहा हाथायाव अरखेनांनाय जागोन बे खोथाखौ जिसुआ बुंदों मानोना मोनसे टाइमाव बिसोरहा बिखा खामनाय जागोन बेयावहाय जिसुआ आरो मोनसे बाथ्राफोरखौ बुंबावदों जे
नोंसोरखौ नोंसोरनि मुङै मोजां बुङोब्ला हाबाब नोंसोरहा बिसोरनि आजौ आजैफ्राबो नंखाय नाबिफोरनि सायाव बेबायदिनो बुङोमोन। जों माखौ हास्थायो? जोङो मानसिफ्रा जुदि जोंखौ प्रशंसा खालामोब्ला, मानसिफ्रा जोंखौ बाख्नायोब्ला, नैबेवहाय जोंहा हाबाब बे माबोरै जालायखो? मोजां मावनायखायसो मोजांखौ होनदों, मानो हाबाब होनखो? जिसुआ बुंदों मानसिनि बाख्नायनायजों नोङो थाङोब्ला नोंहा बेवहाय थैनाय दं। मानोना मानसिनि डिसिसना कारेक्ट जानो हाया माब्लाबाबो, आरो इसोरनि डिसिसना जेब्लायबो पारफेक्ट, बियो आन्दायहोनायाव लाङा। बेनिखायनो मानसिफोरनि डिसिसनजों नङा, नाथाय इसोरनि डिसिसनजोंसो आगान सुरनांगौ। बे बाथ्राखौ इनडाइरेक्टलि बेयाव बुंनाय जादों। बेनिखायनो जिसुआ बुंदों जायफ्रा मानसिफोरजों मोजां बुंजायो बिसोरहा हाबा। मानसिफोरनि मोजां बुंनायखौल' हास्थायनानै बेयो मानसिफोरनि बादिल' मावनोसै नालाय, नाथाय इसोरनि बादि मावनो हाला। इसोरनि बादि बेयाव मावनो हाला। मानसिफ्रा गाज्रि मोनगोन, आं बेखौ खालामाबा मानसिफ्रा दुखु मोनगोन। बेबायदि फिसा फिसा गोबां उदाहरन दङ, जाय उदाहरनफोरखौहाय दिनै बुंनांगौब्ला बिखायाव थिर गावनाय बायदि जाहैगोन। एक्जाक्टलि बाइबेलनि बायदि थांनोनो हाया। थाङोब्ला बै गाज्रि मोनगोन। आङो बाइबेलनि बायदि थाङोब्ला बै व्यक्तिया गाज्रि मोनगोन, मावनोनो हाया। बेबायदि मानसिखौ होनदों हाबाब। मानो? मानसियाल' मोजां मोननोसै। नोंनि मावनायखौ, नोंनि मिनिस्ट्रिनि मावनायखौ मानसिफ्राल' मोजां मोननोसै। आं मोनसे एग्जाम्पल होनोसै उदाहरन हिसाबै। हिनजावा थैयागौमानि बियो हिनजाव गुबुन हाबा खालामनो हाया। हौवाया थैयागौमानि बियो गुबुन हौवा लानो हाया। बियो एकदम ख्रा होनानै दोनखानाय बाइबेलनि टार्म्स एन्ड कन्डिशन। नाथाय हिनजावा गुबुनजों खारलांबाय, अब्लाबो बे गुबुन हिनजाव लाबाय। हौवाया गुबुनजों खारबाय, अब्लाबो गुबुन हौवा लाबाय। बियो बाइबेलनि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन। आङो बे मानसिखौ जोंनि समाजाव, जोंनि गिर्जायाव लाफायाबा, गिर्जायाव सोआब्ला, बे मानसिनो साक्रामेन्ट होआब्ला गाज्रि मोनगोन। आरो बेखौ ब्रा ब्रा मानसिया मोजां मोननाय बायदि मावबाय, हाबाब बिसोरहा। नैबे बाथ्राखौ दिनैनि बाइबेलाव जिसुआ बुंदों, दिनैनि खराव, दिनैनि टिमाव। बे आं बानायनाय बुंनाय नङा। थ' बाइबेला जेखौ एक्सेप्ट खालामा बेखौहाय मानसिया गाज्रि मोनगोन होननानै जुदि मानसिनि बादिखौ मावोब्ला हाबाब। बेनिखायनो नोंसोरनि मुङै बयबो मानसिफ्रा नोंसोरनि मुङै मोजां बुङोब्ला हाबाब नोंसोरहा। बे बुंनायनि सिङाव अर्थआ नैबे जादों। बेखौ जों बुजिनांगोन। बेनिखायनो गोबाङा बुङो बाइबेलनि बायदि थांजोबनो हायो नामा? बाइबेलनि बायदि जुदि थांजोबनो हायाबा डाइरेक्ट बे जिसुखौ नागारनानै थांनाय। सोलोंग्रा जिसुहा दंमोन, गोबां सोलोंग्राया नागारनानै थांदों। जिसुआ रायखायाखै। 12 जनखौबो सोंबावदों, मा नोंसोरबो नागारनानै थाङो नामा? 12 जनखौबो रायखाबावाखै। दिनै जोंनि गिर्जाया, जोंनि न'खरा, जोंनि सार्केला, जोंनि डायसिसा, जोंनि सिनदफोरा गासैखौबो फुथुमजोबनो नागिरदों। जिसुआ बिदि खालामाखै। बुरखाय बुरसि लाखिनो हागौमोन। हाब नोंसोरो एकदम थांजोबथारनोसै, नोंसोर थांनाङा, बेबायदि बुंनो हागौमोन जिसुआ। बरन्स बे 12 जन थालांनायखौ सोंबावदों, नोंसोरो मा? नोंसोरबो थांनो गोसो जायो नामा? थाङोबा नोंसोरखौ हगार हरो। मानो होनोबा इसोरा जोंखौ फ्रि उइल गिफ्ट होनानै जोंखौ दादों। रिमट कन्ट्रलनि माबा मोनसे फुथुला, नों जिराय होनबानो जिरायनाय, बेबायदिखौ जोंखौ खालामाखै। जों जेखौ गोसो जायो जों बेखौ खालामनो हायो। जिसुनि सोलोंग्रा जानो होनबा जानो हागोन। आङो जिसुनिफ्राय गोजानाव थांगोन होनोब्ला बेखौबो थांहोगोन। थ' बै मानसिफोरजों मोजां मोननाय खामानिखौहाय खालामनोब्ला जिसुआ लेंहरनो हागौमोन। बे जेसेबां नागारनानै थांदों नोंसोर फै, नाथाय जिसुआ लेंहरा। नाथाय मोनसे खोथाखौ जों सिन्था खालामनांगोन। अब्लाबो जिसुआ गावनि मिनिस्ट्रिखौ फेहेरनायाव गावबो गाव क्रुसाव दोगथाबजाबाय, आरो गावनि जेसेबां सेला दं बिसोरबो बुथार जाजोब्बाय। नाथाय 2000 बोसोर जानानै थांबाय, दिनैसिम ख्रिस्टानफ्रा मानो जिसुखौ लोब लोब फोथायगासिनो थायो। जिसुनि मिनिस्ट्रिखौ बै समावनो फोजोबनो सेस्था खालामबायदोंमोन, आरो बे खामानिया सैताननि। आरो सैताना माबोरै मावो जोंथ' नुवाखैबो। बेबायदि गोबाङानो सैतानखौ फोथाया, नास्तिकफ्रा। आरो सैताना
मानसिनाव हाबनानै खामानिखौ मावो। बिनि उदाहरना जाहैबाय कायेन आरो हाबेल। कायेना इसोरजों जे बोलि बावनाय नाजावजायैखाय नैबे इसोरा जेब्लानाखि एक्सेप्ट खालामनो हायाखै अब्लानो कायेनाव सैताना हाबबाय आरो बे गाज्रि खामानिखौ मावनो हाबाय। जुदि हाबेल बादि जुदि मावनायमोनब्ला कायेनाबो निश्चय सैताना हाबनो जायगा मोनलामोन। मानसिनि फिसा मोनसे गोरोन्थियावनो सैताना हाबनानै सैताना मानसिखौ बाहायो। बै समनिफ्रायनो बाहायबोदों। जेरैहाय दहाय बुंदोंमोन जाथा होख्रेमग्रानि सासेया लांगोन सासेया गालांगोन आरो बेखौ बेसेबांबा हाजार बोसोर सिगाङावनो इसोरा प्रफेसि होना दोनखादों कायेन आरो हाबेलनि दारै। कायेनाथ' निश्चय बियो इसोरनि रायजोआव हाबनो हाथाराखै। हाबेला नाथाय हाबलांबाय, सानै बिथोर सासे हाबबाय। दा बेनिखायनो मानसिफोरनि मोजां मोननायखौ मावोब्ला हाबाब। माखासे खामानिखौ जोंनि स्रांनि मानसिफ्रा खोमसिनि फर्मुलायै मावो आरो खोमसिनि फर्मुलाया मा बेखौ मोनथिहोआ। नाथाय खामानिया स्रांनिनो। फर्मुलाया मा? खोमसिनि खामानिया जाहैबाय नुवाजासे मावनाय। बेखौनो बुंदों सोरखौबा दोनखोमानानै जिसुआ बेबायदि थिनाखै, बाइबेला बेबायदि थिनाखै। खिन्थु दानि मावनायफ्रा स्रांनि मावनायफ्रा बेबायदि रोखोम आरो ओरैबायदि मावनाय बेफोरो मोनथिजोबखायो, गासिबो बाइबेलनिखौ मोनथिजोबखायो आरो मोनथिनानै मावनाय पापआ निमाहा गैया। मोनथियैयाव नोङो माबा मोनसे पाप मावबाय बिनि थाखाय निमाहा दं, खारन बे मोनथियानो। नों मोनथिनायनि उनाव मावनाया बे निमाहा गैया। थ' मानसिफोरजों बाख्नाय जानाया मोजांसो जानांगौमोन, खिन्थु माब्रै हाबाब होनखो होननायनि सिंनि खोथाया नैबे जिसुआ बुंनाय बाथ्राया। दानिया फैबाय बिसारखौ अन। बिसारखौहाय जों मारै अननो, बे बिराद गिदिर मोनसे जिसुनि जोंनो होनाय मोनसे बिबान, मोनसे दायित्व आरो बे दायित्वखौ जों मानसिया पालनखौनो खालामनो हाया। बिराद गोब्राब मोनो, बिराद खस्थ' मोनो। जाय मानसिया आंखौ एटाक खालामबाय, आं बेखौ बोरै अननांगौ, आं बेनि थाखाय बोरै बोर होनांगौ, जोबोर खस्थ'। खावलाय फारसेयाव सोबाबाय, फारसेखौ गथायना हो, आं बोरै गथायना होनांगौ। सोरबाथ' बे आंनिफ्राय जानाय नङा। फारसे सोबानानै जुदि आं फारसे गथायबावनांगौबा आं बेबायदिखौ हानाय नङा, बेबायदि बुङो आरो गावनि खुगायावनो पापखौ नाजावो। खावलाय फारसे सोबानानै खावलाय फारसे गथायनानै हो, बे मन्त्रजों महात्मा गान्धीया इन्डियाखौ उदांस्रि होदों आरो बे बोसोना बाइबेलनि आरो जिसुनि। आरो बे बुस्थुखौ आं हाया होनना बुङोब्ला बेयाव गावनि खहा। आरो बे अनुजायैसो दिनैसिम सैताना देरहानो हायाखै। सैताननि पलिसिया मा? जिसुनि फल'वारफोरखौ बिदि खालामनांगौ। नाथाय जोंनि लागै जिसुआ बेखौ फोरोंना दोनखादों, नोंनि बिसारखौ अन। बे जिसुनि बे जे बोसोन, बे बोसोनखौ जों जेब्ला पालन खालामो आरो इमिडियेट सेकेन्डबो नाङा गोथार जिउआ जोंनियाव फैनानै खामानिखौ मावो। आरो जेब्लानाखि सोरगोनिफ्राय दुतआ फैगोन, सासे दुतआनो काफि बे पृथिबीखौ धंस खालामनो थाखाय। आरो लाख लाख दुतफोर दङ। एथ' लाख दुतफोर फैनांगौबा गुन्दैबो थानाय नङा पृथिबीया। थ' इसिबां बोलोगोरा इसोरजों सोरजिजानाय आरो बे दुतफोरनिबो जौसिन रेंकआव दोनहैगोन जिसुनि बोसोन जबान होनाया। मानो? बिसोरो सोरगोआव थानाय दुतफ्रा जाहैबाय इसोरजों सोरजिजानाय, दाजानाय आरो जोंबो इसोरजों दाजानाय, सोरजिजानाय। पार्थक्यआ बहा? डिफारेन्सा बिसिनाव फिजिकेलि नायोब्ला बिसिनाव गां दं, जोंनियावहाय गां गैया। मानो? जोंनाव मानो गां गैया? इसोरा जेब्लानाखि मानसिखौ दाजेनो अब्ला बुंदों, फै जोंनि रुबै मानसि दानि। इसोरा गावनि रुबै दाना होबाय। दाना सैताना मेगन साबाय, जाय रुपखौ आंसो मोननो नांगौमोन नाथाय मानसिनो होबाय। बै समनिफ्रायनो सैताना मानसिनि बिसारु। बेनिखायनो बियो इसोरनि रायजोआव सासेबो लांहोआ, बे पलिसि खामानि मावबाय थायो। दिनैहाय माथाइनि 26आव बुंदोंना जे जिसुआ जे इसोरा गावनि सायख'जानाय फिसाफोरनि थाखाय
सायख'जानायफोरनि थाखाय समखौ फुसुङामोनब्ला इसोरा गावनि रायजोआव सासेबो मोनलांनाय नङामोन, लाखिजोबथारगौमोन। माखासे सायख'जानायफोरनि थाखायनो सायख'जानाय लेमफोरनि थाखायनो इसोरा समखौ फुसुङो। बेनिखायनो बै जेब्लानाखि गोथै बारियाव थाग्रा जिन्ज्रिजों खानानै दोनजाग्रा गाज्रि जिउ लोगो मोननाय आरो बियो जिन्ज्रिफोरखौ थबस्र' थबस्रा बस'नानै बियो गोथैफोर थाग्रा बे गोथै बारियावसो थायोमोन। बेयाव थानाय जे गाज्रि जिउफ्रा बुंदोंना जिसुखौ, नों जोंजों मा? ओ इसोरनि फिसा जिसु, नोंजों जोंजों मा? नोङो सम जानायनि समाव मानो फैग्रो? समानो जायाखै, दानो मानो फैगो? सैतानाबो अबाक जादों, बिनि फैनायनि टाइमाथ' दानो नङामोन। नोङो जोंखौ साजा दाहो, अमाफोरनाव सोहर। साजा होजानो गिदों, खारन जिसुआ साजा होनो अधिकार होजानाय बेखौ मिथिगौ। ओंखायनो गाज्रि जिउफ्रा बुंदों, नोङो जोंखौ अमाफोरनाव सोहर। आरो साजा होनायनि समा जाथ'यैखाय जिसुआबो अमाफोरनाव सोहरबाय गाज्रि जिउखौ। मा रोखोम साजा? अरगेङाव बेबायदि मोनसे साजा दं आरो समनि सिगां। बेनिखायनो साजा होनायनि समनि सिगाङावनो लांफैगोन। मोनफैयामोनब्ला सासेबो इसोरनो जाहाबनाय नङामोन। बे बाथ्राखौ जिसुआ बुंथिना दोनखादों। बेनिखायनो जिसुनि स्टेप बाय स्टेपआ मा? जोङो जुदि जिसुजों उन उन इसोरनि रायजोआव हाबनोब्ला गासैबो जिसुनि बोसोनखौ जोङो मानिनांगोन। जिसुनि बोसोनखौ मानिनाया मा? फारसे खावलाय सोबायोब्ला फारसे गथायना हो। जिसुनि बे मोनसे स्टेप। आरो बिसारफोरखौ अन। खारन बेयाव बुंबावदों, जोङो जोंखौ अनग्राखौ जोङो अनफिनोब्ला आरो बै जायफ्रा जिसुखौ मिथिया बिसोरबोथ' बेखौ मावो, अब्ला बिसोरजों जोंजों एखेसो जाबाय। बेयाव मा मुलाम्फा? आरो जों बेखौनो मावो, बियो एकदम अयनाय खालामथारगोन, लाब गैलै। जोंनि ससाइटिनि, जोंनि मण्डलियारिफोरनि सिन्ताधाराया बे। सोरबा गोनां गिदिराल' आजिखालि हेफाजाबफोरखौबो मोनो। एकदम गरिब दुखिया खोथा रुजुयै मानसिफोरनि खोथाफ्रा रुजुआ, बिसोर हेफाजाबबो मोना। थाखा फैसानि हेफाजाब नाङा, एटलिस्ट नोङो प्रार्थना खेबसे खालामना हैनाया बेसे गिदिर, बेखौबो मोननो नागिरा गरिब दुखियाफ्रा। अब्ला बैयो नन फल'वार, जिसुनि नन फल'वारफ्रा जेखौ मावो, जोंनि मण्डलियारिफ्राबो जोंबो बेखौनो मावोब्ला बैसोरजों जोंजों मा डिफारेन्स जाखो? जिसुआ बे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो जोंखौ जाया अना, जोंखौ जाया नासयो, जोङो बिसोरनो बोर होयोब्ला, जों बिसोरनि थाखाय इसोरनाव बियोब्ला, बेयाव जोंहा मोनदेरनाय, बेयाव जोंहा बनास दङ। खारन बैसोर जेखौ खालामो जोंथ' बेखौनो खालामखायो। खालामनाया मा? बे उमुगा जोंखौ अनदों, जों बेनाव अनफिननांगौ। माइ गाब जुजाय गैयै बेखौथ' खालामखायो जोङो जुदि मण्डलियाव खालामोब्ला। आरो जोंखौ अनैफ्रा बिसोरखौ जोङो अनफिननो नांगौ। नैबे स्टेपखौ आरो बुंबावदों। जोङो बेखौ मावनो हायोब्लासो जिसुआ गावनि रायजोआव जोंखौ सोगोन, एन्ट्रि खालामहोगोन। बे बाथ्राखौनो जिसुआ दिनैहाय बुंदों। ओमफ्राय जोबथारनायाव जिसुआ, नोंसोरो अनख' जा जेरै नोंसोरनि नोमफाया अनख'। जोंनि आफाया माबादि अनख'? दानिया जोंनि आफाया ओरैबायदि, जोंनि आफाया अनख' जे ओरैबायदि अनख', बियो सोरबा हाग्रा गेजेराव थादोंब्लाबो, बियो सोरबा टाउननि गेजेराव थादोंब्लाबो, बेयो बयनिबो समानै बे बोथिसे ओंखामखौ मोजाङै जाहोदों। जेरावखि थाया, अखा हाहोदों, जेरावबो आबाद जाहोदों, अनख' बियो। जोङो साननो हागौ जे इसोरखौ फोथायानो बिसोरो, ओमफ्रायलाय मानो इसोरा एथ'ग्राब बिसोरनो लोब बिदि जाहोयो? जना नाबिनि बाथ्राखौ सिन्था खालाम। जना नाबिया थाङा होननानै दस्रा लामाजों थांनायाव बियो नाबारलिजों मन'जानानै बे नोगोरावनो, निनिबे नोगोरावनो सौहैबाय। सौहैनानै आरो बियो मोनसे इन्दि बिफां सिङाव बियो सान्दुं गोसायाव साया लादोंमोन। आरो साया लानानै फिथाइफोर बेयाव माबालायदोंमोन, मोनथिखागौ निसय जों। दा बेयावहाय जेब्लानाखि इसोरा स्रेम रानहोबाय बे बिफांखौ, सान्दुङा नांबाय जेब्ला, बिखा खामबाय, जना नाबिया हाबाब एफा मोजां रज'बाय, फिथाइ थायबाय, बेखौ रानहोबाय। मानो बिदि खालामखो? इसोरनाव सोंबाय, नोंहा बे बिफांनि फिथाइनि सायाव अननाय दङब्ला आंहाबो बै निनिबे नोगोराव थानाय बिसोर जे आद्रि जानोसै, आंनि फिसाफोर,
मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाफोर आंहा अननाय दं। थुद्रुब आफाया जेरै जोंखौ अनो जोंबो बेबायदि अन्थ' जानांगौ। जिसुआ बे बाथ्राखौ बुंदों। जेरै एग्जाम्पल हिसाबै जोंहा आबौआ दहाय बुंदों बेबायदि आंनि फिसाया हाजार मोजांबाबो गाज्रिबाबो जेखियानो जाया इसोरनियाव रिकुवेस्ट खालामदों, गथायदों। आरो इसोरनियाव जाय बिमाया गोसो गाबनानै बिदों, बाइबेलाव फारसेनिफ्राय जोबजासिमबो लानानै नाय, जायहा बिदों बिनि बिनायखौ मालाबाबो फेलें खालामाखै इसोरा। बिमाफोरनि अन्तत बिमाफोरनि बिनायखौ फेलें खालामफेराखै। बबेबा हौवा मानसिनि बिनायखौ फेलेंसो खालामबावदों। उदाहरन हिसाबै दाबिदा सानथाम जायाखै लोङाखै, नाथाय इसोरा बिनि बिनायखौ खोनासङाखै। फिसायानो दोसो थैदों। नाथाय बिमा माहारिनाव ओरैबायदि शक्तिखौ हरखादों, ओरैबायदि बोलोखौ हरखादों, जेब्लानाखि जागायजेननायाव बे समावनो जिबौखौ जेब्लानाखि सावहोयो बुङो, अब्लानो गिदिर मोनसे आशीर्बाद, मोनसे शक्तिखौ हबानो होदों। आरो बे हबानि जोलै जानायखाय हिन्जाव माहारिनाव बे शक्तिया दं, बे बोलोआ दं। बेखौ जोंनि हिन्जाव माहारिफ्रा, जोंनि बिमाफ्रा बाहायनो रोङाखै। बे थाखोमानाय बिसया बेयाव हाबनानै दं। माब्रै होनोब्ला जिबौखौ इसोरा होनदोंना, नोंजों आरो हिन्जावनि जोलैजों आं बिसारो जाज्लायहोगोन। नै बिनिखायनो हिन्जाव माहारिखौ गियो सैताना। मारै बिसारो? जोंना मोदोमाव जिसुनि हानि मोदोमनि बिफा गैया, जिउनिसो बिफा आरो गोथार जिउजों सोमजिजादों। ओंखायनो हिन्जावनि जोलैया सोर? जिसु ख्रिस्ट'खौ बुंदों बै समावनो। आरो जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फेजेनफैदों। बेयावनो सैताननि जेसेबां पावार दं पावारलेस जादों। जायनि थाखाय नासरेनि जिसुनि मुङै होनब्लानो गासैबो खारनांगौ, गासैबो गाज्रि जिउफ्रा खारनाङो। आरो हिन्जावनि जोलैजों बिसारो जाज्लायहोगोन। दिनैसिम जिसुनि जेसेबां फल'वारफोर, जोङो गासैबो जिसुनि मुङै बाप्तिस्मा मोननायफ्रा जोङो हिन्जावनि जोलै जाबाय। ओंखायनो जोङो नासरेनि जिसुनि मुङै होननानै सैतानखौ होखारनो हायो। बे शक्तिखौ इसोरा जोंनो जागायजेननायाव होखादों। बेनिखायनो जोङो नासरेनि जिसुनि मुङै होननानै जोङो गाज्रि जिउफोरखौ, सैतानफोरखौ होखारो। खारन जोङो हिन्जावनि जोलै जाबाय। जिसु ख्रिस्ट'जों क्रुसाव बाप्तिस्मा मोननाय लोगो लोगो क्रुसाव थैफाबाय, थैनायखौ फेजेनबाय। जोङो आरो थैबावलिया, नाथाय जोङो जिसुनि फोरोंनाय बायदि थांनांगोन। बे हिन्जाव माहारिनाव बे शक्तिखौ होनानै दोनखादों। खारन सैताना मोनथिगौ सोरबा नङा सोरबा गिदिर माबा प्रेयार हिलिं खालामग्रा, माबाग्रा उजिबावगोन, बेबायदि मोनसे गिनाय थायो। मानि थाखायथो जेब्लानाखि जिसुआ जन्म जायो, गासैबो 2 बोसोरनि गथ'फोरखौ दानथार होजोबदों। 2 बोसोरनि गथ'फोरखौ राजाया दानथार होजोबदों। जिसुखौ बै समावनो फोजोबनायनि प्लेनिं, आरो बे प्लेनिंआ सैताननि प्लेनिं। सैताना बे राजानाव हाबनानै बेबायदिखौ खालामो। आरो गथ'फोर गोमानाय, दाथ' ससियेल मिडियाआव नुगासिनो। सैताननि टारगेटआ गथ'फोरनि सायावनो। गथ'फोरखौ फोजोबस्रांनो हायोब्ला इसोरनि मिनिस्ट्रिखौ लाखिग्रा गैला, आरो उजिनाय नंला। जेब्लायबो इसोरनि मिनिस्ट्रिनि एगेन्स्टआव सैताना खामानि मावबाय। बेनिखायनो बिमाफ्रा जुदि इसोरनि बोसोनजों नांथाबनानै जुदि बियोब्ला सेकेन्डबो नाङा, टाइमबो नाङा, जाफुंजोबो। आरो सोरबाया साननो हागौ एथ'ग्राब बिगासिनो दिनैसिम माथो खुलियाखै। आरो बिनि उदाहरनफोरखौ जोङो मोनो। बेसेबांबा बोसोरनि उनाव किसुमाना खुलिहैयो। आङो माखासे समफ्राव जेब्लानाखि आंखौ आइजोफोरनि सान, मादार्स डे बेफोरबायदियाव लिंहरो, अब्ला आं बेफोर बिषयखौ लाबोनाय जायो। दिनै बेखौ आङो दिहुननो सानथ'वाखसै, मानोना बांद्राय गोलाव जाहैगोन बिषया। आरो दिनैनि थांखियाबो बे नंखाया। जिहेतु आङो मालाबाफोर जुदि इसोरा गोरोबहोयोब्ला आङो बे बिषयखौ गुबुन टाइमाव आं दिहुनबावसिगोन। दिनैनि बिषयानो जाहैबाय नोंसोरो अन्थ' जा जेरै नोंसिनि नोंथाया अन्थ'। बेखौनो आङो बुंबाय।
जे बिसयफ्रा नन बिब्लिकेलि जाबाय अननानै इसोरनि मोखांखौ नायनानै निमाहा खालामदो। बेखिनियावहाय आङो दोनथ'नो सानबाय। धैर्य हमनानै खोनासंनायनि थाखाय नोंथाङा साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो बेखिनिखौ बुंनानै आङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।